खुलुमबाय लोगोफोर वेलकाम टू माया रानी ब्लग भिडिअ मिक्स फार्स्ट टाइम दिनै आं ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों अन्नानै माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय बयबो लोगोफोरा नायलांनो गोसोबा नायलांबाय थानो हागोन अरुणाचल जायगाखौ आं देखायलांबाय थागोन फार्स्ट टाइम भिडिअ बानायदों आङो ब्लग बानायदों अन्नानै चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो दिनै बेरायनो फैदों जोङो लामायाव जायगाफोरखौ नायलांनो हागोन फार्स्ट टाइमसो दे आं लोगोफोर माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ अन्नानै निमाहा होदो नोंसोरखौ खालामबावसै अरुणाचल जायगा Hi. Hello guys. Welcome to my channel. Welcome to my channel. Oi, थांगासिनो र'. एथ' स्पिडै फैयो. खारनोसैसोहाय आं. मा जानो नागिरदों? मोमो. यामी क्या खाएगा सना? मोमो. Hey. दाबो मोनफैया माथो. मोमो खाएगा ब्लो? दाबो मोनफैयालै. मोमो सफैबाय नै गथ'फ्रा जासिगोन बानलु जागोन जायामोनथाय होआं सोरबा अरुणाचल जायगायाव फैबा नै जानो हागोन मम' जागासिनो ओइ जारौ गोथाव माबायदि हा गोथाव यामी हारसिं गोथाव टेस्टी है टेस्टी औ आं जानोसै आलु सोब आरो साना सोर मम' जानो नायला दाखालाय नै जायगाफोरखौ नायलांनो हागोन अखासो लोगो मोनबाय गैलाहाय अखासो लोगो मोनफैबाय जोङो नै बेरायनो फैनायानो जारलासोलै एथ' मोजां बेरायनो फैदोंमोन अखाया बिराद गोसा हागोन दै दिनै लामायावनो अखासो लोगो मोनबाय ओइ लोगोफोरा थांग्रोजोब्बाय गथ'फोरजोंसो बेरायो आङो अरुणाचल जायगा नायनो हागोन मानसिफ्रा जि अखा गोलैखाबाय बुंनो रोङा मोनथारोहाय फार्स्ट टाइम ब्लग खालामबा मालायफ्रादि माबोरै ब्लग खालामोथाय भिडिअ आगारोथाय आंलाय माथो बुंनो रोंथारा
अरुणाचल जायगा बियो गारिया सिजोबबायहाय गोसाव फैगासिनोलै एबारबो दखानाव हाबदे दखानाव मोनाबाय न' मोनफैबाय जों मोनाहांनायनि भिउखौ नायनो हागोन अरुणाचल जायगानि अखा हासोगारदों जि गोसा अखा हाखागोनलै एबारबो जेरैबो बै दखानावनो जादोंमोन जोङो मम'नि सुप लोंनानै मिथिबोनानै गारमाया बोरैबा जाबायलै आंना भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय